लोगोफोर आं दुमफाव बयजोंबो अनजाथाव। हाय दस्तिमोन आं सन्थला खाफाल जिला। लोगोफोर जोबोद दुखुनांथाव बाथ्रा नोंथांमोननि खाथियाव एपिसोड 401 खौ लाबोदोंमोन जों नाथाय मा होनबावनो आरो टेक्निकल प्रब्लेमनि थाखाय भिडिअआनो सेभ थायासै गासिबो डिलिट जालांफिनबाय बेनिखायनो नोंथांमोननि खाथियाव बेखौनो नोंथांमोननो खबर होनो फैबाय आरो जाहाथे नोंथांमोना दुखु मोना। आसा खालामो नोंथांमोना बुजिगोन आरो गाबोन नेनानै थादो गाबोन जेरैखि जायाबाबो एपिसोडखौ लाबोनानै होफैथारगोन नोंथांमोननि खाथियाव। सन्थला नोंबो माबा मोनसे होनदो। साखा थिंख्लिनिफ्राय मानसि दिहुननो साननाया बरबाद जाबायलै। नोंथांमोननि थाखाय एसेबां खस्थ' भिडिअ बानायबाय टेक्निकल प्रब्लेमनि थाखाय जेबोआनो जायासै। औ लोगोफोर जोबोद दुखु मोनो बेफोरबायदि जायोबाथाय सानसेनि उनाव सानसेसो लाबोबाय थानाय जायो बांसिनानो दैलिथ' लाबोनो हाया थेवबो जोङो जुजियो नाथाय बिदि जुजिसेयावबो बेफोरबायदि प्रब्लेम जायोब्ला जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरोना। आसा खालामो नोंथांमोना गाज्रि मोना दुखु मोना गाबोन एपिसोडखौ होथारगोन स' लोगोफोर नेनानै थाथ'दो 401 खौ आरो लोगोसे नोंथांमोननिसिम अननाय आरो खुलुमनाय साबायखर जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थुलुंगायावसो 400 कमप्लिट जाबाय माने एपिसोडा 400 कमप्लिट जाबाय आरोना। बिदिनो नोंथांमोना अनबाय थागोन होननानै मिजिंथिबाय आरो लोगोसे नोंथांमोना गोबाङानो सोङो जे लाब्रा कार्टुननि मेन केरेक्टारा सोर बेवहाय रावबो मेन केरेक्टार गैया गासैबो केरेक्टारानो मोनफ्रोमबो इउनिक केरेक्टार दङ इउनिक पार्ट दङ स' बेयाव गासैबो माने मेन केरेक्टार आरो गोबाङानो सोङो माने लाब्रा कार्टुन नाम दोनदों होननानै स' बेयाव आं दिनै बेखौनो रिप्लाय होनोसै आरो नोंथांमोननो एपिसोडखौ लाबोनो हायासै लाब्रा कार्टुन मुं दोननायनि जाहोनानो जाहैबाय लाब्रा आरोना बेनिखायनो काहानिफ्रा लाब्रा जाजोबो आरो आसा खालामो नोंथांमोना दिनै नोंथांमोननि सोंनायखौ क्लियार खालामनायखौ बुजिबाय आरो जोंनि प्रब्लेमखौबो बुजिगोन होननानै मिजिंथिबाय। लाभ इउ लोगोफोर गुड नाइट बाय बाय। सन्थला नोंबो माबा मोनसे होनदो दे। आं हले काहानिखौनो एसे खिन्थाफ्रामनोसै नामा? है नांथ'आ। नायग्राफोरखौ खस्थ' होनो बायोलां। साखा थिंख्लिनि बिराद गरम जागोनलै नेक्स्ट एपिसोडआ अननानै नोंथांमोना दिनैनि थाखाय मेगन मिसिनानै नेनानै थादो गाबोन नुथारसिगोन।